Deh, जोङो आरो खनसेबाव फुजा नायनो थांनो ओंखारदों नै लोगोफोर ओमफ्राय जों सासे दरजा मारिसिगोन आरो ताला मारिना दोनलांनोसै दिनै नायाबाथ' आरो नायनो मोननाय नङाना गाबोनथ' दशमी जासिगोन ना ओमफ्राय खनसे नायना फैनोसै लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै दरजा मारिगासिनो दङ ताला लागायनानै थांसै आरो जोङो फुजा नायनो मारिबाय लोगोफोर जों टुमटुम गारियाव थांगासिनो दङ फुजा नायनो जेरावबो दुर्गा फुजा लामा लामा दुर्गा फुजा जोङो दायो फार्स्टआव बहा थांनो नायनोसै जास्ट जोङो मोनफैबाय कलाइगाव बेखौना बे माबाय बे कृष्ण साहानि बे जायो कलाइगावनि बे बिपिएफ अफिसनि फ्रन्टआव जायो लोगोफोर नै दायो जोङो कलाइगाव मोनफैबाय ओमफ्राय गारिनिफ्राय ओंखारबाय जोङो नै बिसोरो थांगासिनो दङ लामानिफ्राय सिदा नालाय जोङो डाइरेक्ट फार्स्ट माने माबायावनो सिंग्रिमारि बागानाव थांनोसै आरो जोङो नै बिसोरो थांगासिनो दङ नै जोङो सिंग्रिमारि बागाननि बे गेटथिं हाबसिगोन दायो नै बेयाव सिंग्रिमारि बागानाव नै कभिडनि प्रट'कलफोरखौ मानिनानै बेबायदि जाय हाबो बिथांमोनखौनो सेनिटाइज खालामो आरोना बिथांमोना बेबायदि सेनिटाइजारनि बेबस्था खालामदों नै बेबायदि जोंबो सेनिटाइज खालामनानै जों सिङाव हाबलांनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओइ पानी बटल लागे बोले बेटारी गाड़ी फोन करबा लागे बोले फोन पानी बटल तो लागे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर मण्डपनि खाथिजों थांगासिनो दङ बिराद मोजां डिजाइन बानायदो देग्लाय नै सिंग्रिमारि बागाननि माबायाव माने बिराद मोजां साजायदों आरोना मोजां नांदों बिथिं दैयाबो ओंखारना थानाय बायदि बेबायदि माबाफ्राव माने गुवाहाटीफोराव थांबा बेबायदि मोनोना जोङो नुयोना पार्कफोरा बेबायदि बानायदों बिराद मोजां जादों नायनो मोजां जादों सिनारियाबो बारा बिथिं नैथिं जोंनि स्कुल मेट सासे लोगो मोनदों नै बेयाव बिथाङा फुजा नायनो फैदों नै बिथाङानो नै भार्गव दासबर नै ओमफ्राय नै बिनि बिसि भार्गव दासनि बिसि नै बिराद मोजां मोनबाय आरो बिसोरखौ लोगो मोननानै बेयाव फुजायाव Hello. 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 Ki? Fitri kali. Gimana dia gombalnya amlu? Ini sampai hadir.
Oh, hoisi. Singri mari makan di Durga Puja dan logofor nontonku dekhane ada ya dan sankini hai nonton share खालामलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दायो जों थांगासिनो दङ हाई सेकेन्डारि मोखांनि दुर्गा पुजानि बे पेन्डेलाव नायलांबाय थादो लोगोफोरा কিছু নিৰ্দেশনা মানি চলিবলৈ বাধ্য হৈছোঁ তেওঁলোকে আমাক এছপি প্ৰদান কৰিছে তাৰ কিছু নিয়ম আমি মানি চলিব লাগিব কোভিড-19 গোটেই বিশ্বকে ক্ষতিগ্ৰস্ত কৰিছে কোভিড-19 পৰা আনি থাকিবলৈ কাৰণে মাস্ক ব্যৱহাৰ কৰা অতি প্ৰয়োজন গতিকে আমাৰ টেবুলৰ ওচৰত ব্যৱস্থা আমাৰ তাত আছে গতিকে আপোনালোকে চবে আহি এই প্ৰটোকল মানি চলিলে আমি ভাল পাম আমাৰ এই কোভিড-19 পৰা আমাক ৰক্ষা কৰাৰ একমাত্ৰ সহজ উপায়টো হ'ল মাস্ক পৰিধান কৰা আৰু ঘনে ঘনে স্যানিটাইজার করা গতিকে স্যানিটাইজার ইয়াত রখা আছে মাস্ক আহিলে আপোনালোকে মাস্ক লৈ যাব পাৰিব স্যানিটাইজার রখা আছে আপোনাৰ স্যানিটাইজিং কৰিলে কৰিব পাৰে গোটেইখিনি সুবিধা আমাৰ তাত আছে আপোনালোকে বিনা দ্বিধা আহি স্যানিটাইজার কৰিব পাৰে মাস্ক লৈ যাব পাৰে ধন্যবাদ बेबायदि आरोना मास्क गाननानै बेबायदि खालामबाय बेयाव खुलुमो आरोना जायफोरा फैयो मास्क गाननानै बिराद मोजां देहाखौ थाङोना कभिडनि प्रट'कलखौ मानिनानै बेबायदि बानायदों प्रशासननि नेमखौ मानिदों बिराद मोजां जादों आरो बेयो पाब्लिकफोरनि थाखाय बेबायदिनो बयबो बिदि फुजाखौ मोजाङै मोजां खुङोबा जोंनि थाखाय बिराद मोजां आरो समाबो सेभ जागोन बर'फोरनियाव मन'नि फिल्म बायनोसै फिल्म दिबायदि बियो अ itu kalau menurut Allah ya naik नायदो लोगोफोर जोंहा मुलुगा जाबाय फारसेथिं नै सेन्देलानो गोलैना फैबाय नै फारसेथिं दङ फारसेथिंआ गोलैना फैबाय आरो दा सेन्देलसो बायनांसिगोन जोङो लोगोफोर नैयाव जोङो साहा लोंना लानोसै खुलुमजोब्बायना गरम नांजोब्बाय साहा लोंना लानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै साहा लोंनो हाबबाय जोङो नै बेयाव साइज साइज बिराद गिदिर मानसि
जोङो साहा लोंखांबाय